खुलुमबाय। दिनै 15 जानुवारि 2026 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफलखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफल खोनासंनायनि गिबियावनो दङ। मेष राशि, नोंथाङा फालांगियारि दावबायनायनि थाखाय बायजोआव थांनो गोनां जानो हागौ। मेष राशिनि खाफालगोनां अनजिमाया 8। वृष राशि, नोंथाङा अनथोब होनानै गावनि बिसि एबा लोगोरिखौ खुसि खालामगोन। वृष राशिनि खाफालगोनां अनजिमाया 3। मिथुन राशि, खम खस्थ'जों बांसिन मुलाम्फा मोनगोन। गावनि लोगोरिजों बायजोआव थांगोन। मिथुन राशिनि खाफालगोनां अनजिमाया 2। कर्कट राशि, फालांगिरिफोरा रां मोनगोन। कर्कट राशिनि खाफालगोनां अनजिमाया 2। सिंह राशि, खामानियाव सांग्रां जा। सिंह राशिनि खाफालगोनां अनजिमाया 6। कन्या राशि, रांखान्थियारि मुलाम्फा जागोन। कन्या राशिनि खाफालगोनां अनजिमाया 4। तुला राशि, लेनदेनाव सांग्रां जा। तुला राशिनि खाफालगोनां अनजिमाया 4। वृश्चिक राशि, माबा मोनसे बेसेनगोसा मुवा खावगोन। वृश्चिक राशिनि खाफालगोनां अनजिमाया 3। धनु राशि, मानसिफ्रा नोंथांनिफ्राय मुलाम्फा लाबोगोन। धनु राशिनि खाफालगोनां अनजिमाया 5। मकर राशि, नोंथाङा जाफुंसार जागोन आरो धोन आरजिनाया गोरलै जागोन। मकर राशिनि खाफालगोनां अनजिमाया 3। कुम्भ राशि, गासै साना मोजां जागोन। सोरनिबा न'आव थांनांगोन। कुम्भ राशिनि खाफालगोनां अनजिमाया 5। मीन राशि, साख्रि मोनगोन। मीन राशिनि खाफालगोनां अनजिमाया 3। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। गोजोन्थों।